जों जत साइमानो दिनै Tipra Motha Party 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला Tipra हिस्ट्री गो आंचलिक दल Tipra Motha आसे गोबां क्लै जों बासागो अबन बागै जों गाहामके साइमाखा Tipra Motha काजे फैक्टर होननाय दिनै एसेसमेन्टआव जों टाउदराते नुइ दङ जों 25टा सीट हाय जों Mannai आरो बेसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै Tipra Motha बीजेपी ते कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों तो क्लियर खा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजॉरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमांखा जों जे Tipra Motha ना सबसे Kwbangma Mannai आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों असेसमेन्ट जों लुखा तागलायो nearly 90% हाय बुथ रिखा आरो बिसिङाव सबसे चिनि Tipra एरिया गो एडिसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुशी खलाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटन कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो नाहावै बुवाग्रानि थानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसे जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम Tipra साराव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन Tipra ते नन Tipra बिसिङाव अंखाय Tipra सारावनो बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल ल माने अन जाति बरक बरक स्रांगिया बरक जों बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टेज बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन आबो बेलायखनो वानामा सोंसांनाय आबो जों साइमानो दाबुक जों फाइट 3टा ग्रुप जों फाइट लायगो आरो बेसिङाव Tipra Motha मैक्सिमाम जों बुथ माननाय जों गोबां माननाय जों जतनो सिउ जों किंग मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमो हायनो जों वानसकमानि ओंख्लाय सिनि Tipra सारावनि केसा फान Tipra सारावनि केसा माने मुसुकमानि अब आगे बां साका अ भाई कग्रो साइमियाना ताकबो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आ भाई रखनो बक्स लायदियाखौ इलेक्शननि परेगो जों सालायनाय अब तामंनाय या अब आं ताबो आबनो कमेन्ट लायनिया जों जतनो ताबो सिगो बरि बागै जों Tipra सारा तम थकजाक 2023 नि एकटा अब एकटा हिस्ट्री थांनाय जे Tipra सारा बादे आंचलिक दलनि सारा केबो सरकार खालायमिया अब गायसा लुकजाकनाय बा बागै फाइरिजों जत नायसिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुशी तैबो जों आबन कयनाय आं Tipra Motha नि खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातबनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी मातबनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखनो अनेक कन्दल नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों लुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली Tipra Motha नि भलन्टियर वारियर नां कयनाय जों जतनो गोजां गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अब नां कयनाय जफानांथु रेजन परेगो जाते कन्दल सिसि तांथु Tipra शान्ति बतरन फाइतों अबनो जों नायगो Tipra Motha नि द्रप थेके आं जतनो कयनाय the peace and tranquility that they maintain on bagai ang ani bisingtui te chin patni bisingtui ang to kobogo hambai sir thasing puro samane je Tipra Motha koita seat to brain samane जों Tipra Motha assessment of जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपेखा Tipra Motha बीजेपी ते सीपीएम कांग्रेस ओ 3टा ग्रुप बिसिङो तिन assessment of Tipra Motha सबसे Kwbangma इंगे बरक Tipra Motha 31टा सीट तालाङै Tipra सरकाराव गठन खायमांगला तागलाय आबो तो जों मिरेकल दिनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमका आं
बाराबारि साना मुसुया जतनो गोबां सावो बिजेपि सावो बर सरकार थाहैनाय कंग्रेस सिपिएम सावो बर सरकार थाहैनाय जोंबो सावो जों सरकार थाहैनाय जत' केटेन गसैया फेबा जों नायनानै बास्तबाव प्रेक्टिकेल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बेसेबा तिनितिब्रा सारक बेलेग स्रांजाक बुथ हानसानि मारनो तैगै जतनो बुथ लायखा आबले जों गाहामखौ सायमानो Ngasar kan ini mote engkai BJP engton CPM Kongres jut borok engton borok kebo Tipra Motha kanno karei kebo sorkar gotong khaimai obo siblena obono जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजरिटी माया obono जों मानसुक engkai baksa ba salai tonglai kheta bo koyekni bisingono Tipra Motha BJP be kathalai juani roknai aboni ni bekhake abo जों पुरो सालायदे